खालामदो गामियाव हाब फरायसानि खेथ्रआव बुं बिमा बिफा गारजेननि खेथ्रआव बुं जौगानाय खेथ्रआव सावराय किन्तु नैबे बर्तमान थासारियाव राजनितिखौ लानानै कोनो दिना नोंथांमोना एजेन्डा लानाङा आं बेखौ खावलायदों जोङो राजनितिनि खोथा कोनो दिनाव बुङाखै जोङो मिटिं खालामनायखौ हामा मोनाखै राजनितिनि बाथ्रा बुंनो बिदि होननानै नों राजनितिनि खोथा दिहुननो हाना जों गामियाव फरायसा आफादा मालाबा राजनितिजों इनभल्भ दङ नामा मा इनभल्भ दङ राजनितिजों हिस्ट'रिखौ जों मिथिगौ देरहाथ' देरहानाया 100% खाथानखासै दिनै जेराव थाङो बावनो रायजो राजानि अनसायनाय मोन्दों ग्लोब ग्लोब जयनि जाफैनायफ्राबो जों दिनै लाख'नो हायै बादिसो मिटिं मोनसे खुनु जानाय लोंनाय गैलिया 500-600 पकेट मिटिंफ्राव 500-600 300 बिदि जायो हास्थायनाय बिपिएफखौसो रायजो राजाफ्रा हास्थायफिनबाय बेखौ माने स्रा नुजानायखौ मोनदों आरो दिनै दा प्रभात बसुमतारिया बियो बिदि फेक्टर नङा बेथ' बिपिएफनिफ्राय देरहानायसोमोन नालाय दा गावल'सो थांदों रायजो राजाफोर भटारफ्रा राव थांफायाखै जोंनि जिखिनि माबा बर' भटार बा बिपिएफनि जिखिनि भटार्स दङ बे एजेटिस दङ गावल'सो थांदों आरो जोंहा दा बहुद प्लास जादेरबावबाय माइन'रिटिखौ जों दा 80% मोनो बर'आ जुदि 60-70% फैनाय बायदि जों नुयो आसा दं आंथ' 6-7 डिफारेन्स मोनदों 6,000-7,000 देरहाखांनायनि उनाव नोंथांनि समाजाव नोंथाङा सिगांनो गोबां खामानि मावखाबाय जौगाखांनो एबारहाय मा खामानि मावगोन होननानै साननानै मेन स्ट्राक्चारथ' जों मावनांगौ गैला जेरै ब्रिज गिदिर लामा गिदिर बिदिया जा गैखाला दा आं जेसेबांखिनि थाबायनानै दिनै नुनो मोनबोदों मेक्सिमाम बबेबा मन्दिर बाउण्डारि मस्जिदनि बाउण्डारि मस्जिद ओमफ्राय गामि गेजेर गेजेर फिसा फिसा मोसौ लामाफोर हाबनाय मानायफोर दा बेखौनो मेन इस्यु बादि नुदों आरोखि आं थाबावबाय माखासे जोंनि जिथु दा मोनबा गेरेन्टि लादों बेफोरखौ जाहाथे मोजां इमप्लिमेन्ट जायो बिनि सायाव नोजोर लानोसै दिनैनि दिनावहाय इउपिपिएल हान्जाखौ बिपिएफखौ 17 बोसोराव जेबो मावाखै होननानै गोबां बिथिङावनो बुंसावबाय थानायखौ बेथ' मिनिथावथाव खोथा दा बेखौ मानसिफ्रा मिनिबायबो दा जेराव थानानै बुङो बेनो हाग्रामा 17 बोसोराव मावजोबनाय 17 बोसोराव मा मावाखै ब्रिज दालाङा जिर'मोन जोंनि बिजनि ओनसोलाव सुबाइजार ओनसोल होनना बुङोब्ला बिजनि ओनसोल होनना बुङोबा बिजनिनिफ्राय सा ओनसोल दावखोबोनायाव मोनसेबो कालभार्टनि ब्रिज गैयामोन दिनै लामा जाबाय ब्रिज जाबाय आरो जेराव आसि थुयो नों बे बिपिएफ मावनायखौ नुगोन दिनै आं बिजनिखौल' होना सारा बिटिसियावनो जेरावनो आसि थुयो ओरै आसि थुयोबा नों बाहायनो बिपिएफनि मावनायखौ नों नुयो दा बिसोर होननानै मा जादों रायजो राजाफ्रा बुजिबाय बुजिनाथ' दिनै ग्लोब ग्लोब ओंखारबोदों बिपिएफआव सापर्ट होफिनदों जाखांबोनाय गोदान लाइमोनफोरखौ दा फैगौ बिसायख'थिनि थाखाय मा खावलायनो सानदों बिसोरबो बुजिबाय जाहाथे जोंनि हारिमु आरो लोगोसे ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय बिसोर जाहाथे बुजिनानै बिपिएफ दोलोखौनो बिसोरो अनसायदों बेखिनिखौ आं रिकुवेस्ट खालामो गथ'नो बिजेपिनिफ्राय जों जगोनना नोंसोर माबा बुंनायखौ अबजेक्सन हमो बुंनो गोसो बुंनो होना राजनितिनि खोथा बुंनो हाया नङा इयाव जे मा बुंनो होना मा बुङो जोङो आबसु हिसाबै फैदो जोङो आबसुआ जेनेबा माबा आबसुआ कुनदिन बर'खौ माबा खालामो आबसुआ दिनैसिम बर'खौ बेसेबां मा खालामगासिनो मा खालामदों गतिके बुंग्रो होग्रो मा बुंग्रो होग्रोना नोंसोर गोसो गैया अखाला आं सोर अखाला माले बेखौथ' बुंग्रो दा मा बुंदों एसे बाथ्राखौनो नोंसोर भट होनाय जों राजनितिनि खोथा बुंनोवाखै गामियाव जोङो राजनितिनि खोथा कुनु दिनाव बुङाखै जोङो मिटिं खालामनायखौ हामा मोनाखै राजनितिनि बाथ्रा बुंनो जोंनि गामि स्कुलाव मिटिं नुदों आरो जों खोनादों
बर' जातिया जोबसिगौमोन जोंनि बिस्लाव मोनखायामोन जाथि थैनाय थांनायनि खोथा फैयोबा बेयाव समाज फोसाबनायनिफ्राय बेलेग गामियाव रावबो बादायाखै समाज फोसाबनायनिफ्राय माबे थासारिसिम बर' मोजां जादों दा आरो मानो जायाखै आं नोंथां बुंसै सोलोंथाइ बिथिंनिफ्राय समाज फोसाबनाय बिथिंनिफ्राय आरो राजखान्थि बिथिंनिफ्रायबो बेफोरखौ सावरायनोबा इलेक्सन उनाव फाय जाथि थैनाय थांनायनि बाथ्रायाव बुंनो मोनला होमबा नोंनि बायदिबा नोंनि बायदिबा आबसुआ बुंनो मोनला होमबा मोनो आं रायदो खिन्थु एजेन्डाखौ इखौ लानाङा आं बुंखादों खुलुमनानै बुंनांगौ जोंनि गामियाव मोनथाम बिभाग मोनदों पलिटिकनि मानसि दङ बेलेग गामियाव रावबो बादा खालामाखै जोंनियावसो नोंसोर बुंया बेलेगाव खालामनाया बहुत गोराब्रा मा जानाय गोराबानि गुन सोरबा बेलेगनि बाथ्रा खालामा सोरबा मायावबा होगोन सोर जेरावबो बेयावनो होगोन खिन्थु जोंनि जोंनि ड्राइभार खासेखौ बुना हरदों मेला पारायाव सोर बुना हरदों जोंबो दिनै केस होदों जों मिथिगौ बेखौ दिनैसो सुबुं जाया नङा बेखौ दिनैसो सुबुं जाया जाय बुदै सिखौ नों बुंनो थाङा प्लिज खुलुमदो गामियाव हाब फरायसानि खेथ्रआव बुं बिमा बिफा गार्जेननि खेथ्रआव बुं जौगानाय खेथ्रआव सावराय खिन्थु नैबे बर्थमान थासारियाव राजनितिखौ लानानै कोनो दिना नोंथांमोना एजेन्डा लानाङा आं बेखौ खावलायग्रोखादो आगोलावनो नोंथांमोना बेखौ मानो खोनायाखै जों खोनासंनो बायना नोंथांमोना जोंखौ ओंखारलांखाबाय सिगांनिफ्रायनो खामानि थादों दं दा समाव सिगांबो खालामदों आबसुनिथिं इलेक्सन टाइमावसो फैयो बेफोरो এই পুরুলিয়া সবাই দেব সেবারা যেন সিগামबो गामिनि मोनसेबा खामानि इलेक्सन टाइमावसो जायो बेफोरो घटनाया जोङो स्कुलाव बेयाव 2 बोसोर 2.5 बोसोर जाबाय बेयाव फोरोंगिरि सोसनना दोननाया बुस्थुआनो इलेक्सन टाइमावसो मोनफायो बेयाव मिथिबाय फोरोंगिरियाव बे फरायसालिखौ फोथांना आरो जियानो जायो राजनिति स्कुलाव फरायसालिखौ बर' बिजोंनि फरायसालिखौ फोथांना लाखिनो बेयाव बेखौ जोङो खुलुमदो बेखौ जों मोजां मोनदों जोङो सोलोंथाइनि बिखय रायलाय जौगानायनि बिखय रायलाय जोंनि गामिया बहुत सोलोंथाइ बिथिङावबो रायलायालासे साख्रि सासे मानसि साख्रि गैया जोंनि गामियाव बिनि बिखय रायलाय सोलोंथाइ माने जों राजखान्थिनि सोमोन्दै दा रायलाय बर' बिजोंनि फरायसालिखौ फोथांना लाखिनो थाखाय दिनै टंला आनसलिक एबसुआ 6 खान स्कुलावबो मास्टार डिउ खालामदों माबा मोनसे गोरोन्थि जों बिदिनो बुंगोन आं बिदि होननानै जे नों राजनितिनि खोथा दिहुननो नाङा जों गामियाव फरायसा आफादा मालाबा राजनितिजों इनभल्भ दङ नामा मा इनभल्भ दङ राजनितिजों हिस्ट'रिखौ जोंबो मिथिगौ हिस्ट'रिखौ जोंबो मिथिगौ आदानि दैदेनना बे आसिथिं आखिनो मा दरकार नोङो बेफोरनि खोथा बुं राजनितिनि खोथा बुंनो दरकार गैयाना गामिनि थासारिया गाज्रि जौगानाय गैया